रयेल हिर'नो माबा प्रमद बर'आ हा हुइस प्रमद बर' बेलाय जोंनि नुनायावथ' प्रमद बर'आ थगायसुला लिडार बे प्रमद बर'आ जोंनि थाखायबा गोरों सासे ठिकादारबाला मानो खामानियाव जेनेबा खोथा बुंनायाव माबा जादों खामानि मावनायाव माबा मोनसे एसे भुल जादों बेखौथ' जों सावरायना रायलायबानो जोबो ना मा गुन्दा लानानै थांनानै बेखौ बुगोन मागोन बे बाथ्रायाथ' जुक्तिजनक बाथ्रा नङा बेयो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर बिटिआरनि बारग'सि प्रमद बर' सारखौहाय रयेल हिर' होननायनि सायावनो गोबां रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि हेंथायै गोबां बाथ्रा बुंलांदों जा मानव गेदेर बिटिआरनि बारग'सि प्रमद बर' सारखौहाय सोरबा रयेल हिर' होनदोंमोन दा रयेल हिर' होननायनि सायावनो गोबां रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों हु इज प्रमद बर' माब्लानिफ्राय रयेल हिर' जाखो प्रमद बर'आ जोंनि बे बिटिसि बा बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेफोरनि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों आरो लोगोसे गोबां बाथ्रा बुंलांदों इउपिपिएलनि हेंथायै मानव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै रायजोफोर अब्ला आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे रायजो राजाफोरनि प्रमद बर' सारनि हेंथायै इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंदोंमोन बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो दिनै जोङो बे मैदेरखुलि गामियाव फिन आरोबाव बे रादाब बुथुमगिरिनि गेजेराव नोंथांमोनखौ लेंहरनानै जोङो बुंनो गोनां फंनैसो बाथ्रा दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बे बेलानि सायावनो जों दिनै मैदेरखुलि गामि आफादनि जानानै जोङो बेखौनो जों सावरायनानै जों बेखौनो जोङो थांखि लाबाय जे बे बाथ्रानि सायाव जोंहा खौरां बुथुमगिरिफोरखौ लेंहरनानै बुंफिननानै निसय गोनांथि दङ होननानै आरो दिनैनि बे सावरायमेलखौ जोङो सावरायबाय आरो जों बे सावरायनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे दा थांनाय बुधबारे जितु जोंनि मैदेरखुलि गामिनि दैदेनगिरि बिथां बाबुल मुसाहारिया दा फंबाय फिसाला अबिनाश आं बिथांखौ फिसाला जायो जों बिदा बिफंनि फिसाला बिदा बिफंनि फिसाला बिथांखौ जों फिसाला सोमोन्दो जायो आरो बे गुमगिरिनि सायाव आरो गुमगिरिया बिथांनि सायाव जितु लामा बनायनायनि खौरांखौ लानानै एसे दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनदों बिथाङा निउसाव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन आरो नंगौ बे बाथ्राया थिग जोङो जेब्ला बिथाङा बे खामानिखौ मावनो होननानै जोंनियाव मेसेज फैयो बे लामाया जोंहा सेनसन जाबायनो सेन ग्रेभेल आरो ओमफ्राय बिथिं अन्थाइ जाबगोननो बेबायदि जोङो रादाबखौ जों मोनफैदों आरो मोनफैनायनि उनाव जोङो अपेक्षा खालामना दोङोमोन रायजोफोरजों सावरायनानै जे बे खामानिखौ सुरु खालामगोन माबायदि मिसां एमाउन्टनि माबायदि मावनाय जागोन बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट मिथिनो थाखाय जोङो गामियाव सावरायनाय जादोंमोन नाथाय जोङो जेब्ला बिथांखौ बे सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ जों जेब्ला लेंहरो खनसे नङा खननै नङा खनथाम बेखौ फन खालामना आं निजेनो गामिनि आफादगिरि हिसाबै आं बिथांखौ खावलायदों लेंहरदों नाथाय बिथाङा दिनै समाय गैया उमुक दिना थांगोन दिनै सावरायनाया जा उमुक दिना लोगो हमगोन बेबायदि बुंनानै जोंनि बे समाजनि सुबुंफोरजों बिथाङा बे खामानि मावनायनि बेलायाव खनसेबो सावरायनो बिथाङा नुजाथिफैनो सम गैया जाबाय आरो नुजाथिफैनो हायासै दा बिनि गेजेराव खामानिखौ मावलांबाय माखासे खामानिखौ मावदों आरो बेनिफ्राय मा होनो जेब्ला खामानिया मावो दैज्लां बोथोर हाबबाय लामाया जोंहा खुरखाव खुरसि जाबाय आरो खोब बिपदजनक जाबाय फारसेथिं जा आदिबासि भाइफोरनि माइ गायनानै जाग्रा दुब्लि आरो फारसेथिं जोंनि बे लामा गोदो जोंहा बे दंग'आ एखेबारे फिसामोन दा अन्थाइ जाबनाय लोगो लोगोनो माने एखेबारे खैफोद गोनांसिन जानानै मैदेर थोरोबलायनाय जोंहा अबस्था जानानै थाबाय दा बे बिसयखौ लानानै जोङो रायलायनायमोन बिथांखौ माबायदि मावब्ला मोजां जागोन आरो जों रायजो तरफनिफ्राय बिथाङा जुदिও गैया जाया बे खामानिखौ सावलायदों जा गामिनिनो आं बिमायं जायो
जायखौ जोङो मुहुरि हिसाबै जों मोनदों आरो गामिनि मानसि हिसाबै जोङो बिथांखौ लानानै सावराय जों बुंबाय थादों जागा जागा थेस' खालामनानै जालिखौ जाबना होदो आरो बेखौ जाब्ला जोंहा बेबायदि खुरखावनाया एसे खम जागोन बिदि हिसाबै जोङो खावलायबाय थादोंमोन आरो थिग बेबायदि खावलायनाय मर्मे मोनब्रै मोनबासो जोंनो बिदि होनो गोनांमोन नाथाय बिथांमोना बेबायदिखौ होआसै होयिनि बादाव बांद्राय खावख्रिसि जाबाय ओमफ्राय मोननै जायगायाव बिथांमोना होबाय आरो बे मोननै होनायनि गेजेरजों ओरैबायदि मोजां जाबाय माने बेयो बेबायदिसो जानांगौमोन आरो नाथाय बाखिखिनि जायगायाव बिसोरो औवानि माबा होनानै जेवरा बायदि माबा होनानै खोथेना दोनबाय नाथाय बे मोनसेबो खामानि होआसै आरो दाबो नुगोन नोंथांमोना नायबानो लामा सेर सेराथ' बे औवानि माबाजोंनो होबाय आरो बियो कुनु मोनसे प्रटेक्सननि माबा जायाखै बेखौ बारनानै खुरखावजोबनानै थादों दा खननैसो अखा हायबावबा जोंहा बे लामाया गारि हाबला जों बे बेलायाव बिथांखौ जों सावरायनो लिंहरदोंमोन नाथाय बिथाङा जोंजों खनसेबो सावरायनो फैयासै आरो बिनि सायावनो जोंहा दाखालि जिथु मिडियाखौ लेंहरनानै जोङो जोंहा पालकखौनो जों ओरैबायदि जोङो बुंनायमोन जे जोंथ' दा BPF-आव नांथाबबाय थादों गतिके जोङो BPF-नि जाना बुंबोला बिसोरो एसे दुखु मोनगोन पार्टिजों जोंहा जेबो खौरां गैया खामानि मावनायाव गतिके बे सासे थिकादार हिसाबै बेखौ जेनुइन नोंनो गेजेरनि मानसि जानानै बुंदोलै होननानै बिथांखौ जों बुंनो होबाय आरो जों दिना हायदों जि दिना खौरां लादों आं निजे आफादगिरिब्लाबो आं बे समाव आं बेलेगाव आङो बे पार्टिनि केम्पिंआव आं बेस्थ' जानायखाय आं बे खाबुखौ मोनासै थाफानाय जायासै जा अब्लाबो जों बुंखानो दायथ' होनाय हिसाबै जोंहा बिथाङा बुंबाय दा बे बुंनायाव हयथ' बिथाङा मारैहाय गोसोआव दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै ना लाजिनानै बिथाङा मा साननानै जोंहा बे पालकनि सायाव ओरैबायदि मोनसे उच्चारन होनानै नेक्स्ट दिन आंनो फुङावनो फन हरबाय बिथाङा आं जेब्ला 7टा बाजि आं बे गुबुन दाबसे जायगायाव आं थांबायमोन आरो आं बे जायगायाव थांनाय लोगो लोगोनो बे आंनो कल खालामबाय माहा दोंलै आदै होननानै आं गामियाव गैया आं गुबुन जायगायाव दङ आं बेलेग मोनसे सासे मानसिनाव एसे फैब्रबदों होननानै जाबाय ओमफ्राय बेयावनो बियो आंनो फोरमायहरबाय बेबायदि बिदि आंथ' निउसखौ नायाखै मा बुंदों मा बुङाखै बेनिफ्राय बेहा थिग जायाखै बेबायदि माने आंखौ बुंनांगौ बियो आं बेखौ बुहैगोन दे थाङा सोबाहैगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बारे बारे बे खोथाखौ बियो आंनियाव फनाव बुंहरबाय थादों बियो बेनिफ्राय आं बुंबाय बिथांखौ फिसाला दानि जुगाव ससियेल मिडियायाव नों अनेकबो बुंनो हागोन अनेकबो खालामनो हागोन नाथाय नोङो बै गोदोनि दिन बायदि सानबाय थादों नामा फिसाला नोंनि बोलो पावार थाखा फैसा दोङो गोरों होननानै नों सोरखौबा आखाइ होनानै दबथायना दोनगोन सोरखौबा आखाइजों साजा होगोन बे बाथ्राया एसे सम्भब नङा फिसाला नों हानाय नङा नोंहा दम गैया होननानै आं बै समाव बेखौ बुंहरदों आरो नों हाया अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारै नुनानै खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो इउपिपिएलनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो आरो रयेल हिर' होननायनि सायाव मा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नुनानै खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो।